हेल' लोगोफोर, आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङै दं। दिनै नैबे मोनसे गोदान भिडिअ'आव दिनै बै मोनसे हादोरनि बारै मिथिनो लागोन जाय हादोराव मानसिफोरनिफ्राय जुनारफोरनि सुबुं सानखोआसो बांसिन आरो बे हादोरखौ बीचेसनि हादोर होननानैबो मिथिनाय जायो। मानोना बे हादोराव गोगोम बुरजा बीच दङ। बे हादोरनि मुङा जादों अस्ट्रेलिया। दानिया जागायदिनि अस्ट्रेलियानि अफिसियेल नामानो जादों दा कमनवेल्थ अफ अस्ट्रेलिया। बे अस्ट्रेलियायाव दा गासै 2,57,00,000 पपुलेसन दङ। ओमफ्राय अस्ट्रेलियानि 100% 86% बिसिना टाउन एरियायाव थायो, ओमफ्राय 14% गामि एरियायाव थायो। ओमफ्राय बे अस्ट्रेलियानि केपिटेलनि मुङानो जादों केनबेरा। बे अस्ट्रेलियाखौ दा लेन्ड अफ बीचेस होननानै मिथिनाय जायो। मानोना बे हादोराव अस्ट्रेलियायाव जोबोद बुरजा बीच दङ। ओमफ्राय बे बीचफ्रा गासिबो गोगोम गिदिर गिदिर आरो बेनि थाखायनो गोगोम बुरजा बीच थानायखायनो बे अस्ट्रेलियायाव बायदिसिना रोखोमनि वाटार स्पर्ट्सफोर जायो आरोना। ओमफ्राय अस्ट्रेलियायाव 200थानिबो बारा लेंगुवेज रायलायजायोनो। ओमफ्राय बेनिनो 45% गावसिनि लकेल लेंगुवेज आरोना। ओमफ्राय 30% दस्रा कान्ट्रिनि थाफैनायफोरा रायलायनाय जायो। ग्रीक कान्ट्रिनि मानसिफोरा गावनि हादोरनि उनावहाय अस्ट्रेलियानि मेलबर्न सिटियाव बांसिन थानो मोजां मोनो बेफोरो। ओमफ्राय बे अस्ट्रेलियानि मेलबर्न सिटियाव 60% ग्रीक हादोरनि मानसिफोरसो थायो बे अस्ट्रेलियानि मेलबर्न सिटि होननायाव। ओमफ्राय अस्ट्रेलियानि मानसिफोरा लेखा फरायाव बांद्राय इन्ट्रेस्ट गैया आरोना। बेनि थाखायनो बे अस्ट्रेलिया दस्रा कान्ट्रिजों कम्पेयार खालामोबा बे अस्ट्रेलियानि लिटारेसि रेटआ अनेक खमनो। अस्ट्रेलियानि लिटारेसि रेटआ गासै 44%ल'। ओमफ्राय अस्ट्रेलिया बैफोरबायदि हादोरनि लिस्टआव गोलैयो जाय हादोरा हिनजावफोरखौ गोगोम मान सनमान होयो आरोना। जेरावहाय बिसोरनो इकुवेल राइट्स समान मोनथाय होयो। बेनि थाखायनो अस्ट्रेलिया बुहुमनि नैथि हादोरनो जाय हिनजावफोरखौ भटिं राइट्स होदोंमोन आरोना। बेयो नैथि हादोर। बेयो अस्ट्रेलिया हिनजावफोरखौ 1902 मायथाइयावनो हिनजावफोरनो भटिं राइट्सखौ होदों। आं जेरै सिगाङाव होनखादोंमोन कि अस्ट्रेलियायाव मानसिफोरनिफ्राय जुनारफोरनि सुबुं सानखोआसो बांसिन। थिग बेबायदिनो अस्ट्रेलियायाव दा गासै पपुलेसना मानसिनि सुबुं सानखोआ 2,57,00,000 दङ। ओमफ्राय बेनिनो बे अस्ट्रेलियायाव बोरमानि सुबुं सानखोआ 15,000,000 बोरमा दङ बे अस्ट्रेलियायाव। आरो बेनि अनगायैबो बे केंगारुआबो मानसिफोरनि सुबुं सानखोनिफ्राय बांसिन आरोना अस्ट्रेलियायाव। आरो बे अस्ट्रेलियायावनो बुहुमनि बयनिख्रुइबो सबसे बांसिन जेहेरगोनां जिबौखौ अस्ट्रेलियायावनो मोननाय जायो। ओमफ्राय अस्ट्रेलियायाव सुइजारलेण्डनिफ्राय बांसिन स्नोफल गोग्लैयोनो। बे अस्ट्रेलियान आल्प्स होननाय मोनसे एरिया जेरावहाय सुइजारलेण्डनिफ्राय बांसिन स्नोफल जायो आरोना बेवहाय बे जायगायाव। अस्ट्रेलियानि मेलबर्नआ अस्ट्रेलियानि समायनासिन सहर जायखौ फक्स सिटि होननानैबो मिथिनाय जायो। मानोना बे सहरा गासिबो जोबोद मोजां बे सहराव नायनो थाखाय। ओमफ्राय बेनि थाखायनो बे सहरा द बेस्ट सिटि फर लिभिंनि होननायनि बे टाइटेलखौ रानिं 3 इयार्स बेयो टाइटेलखौ देरहानो हादों आरोना बे मेलबर्न होननाय सिटिया। ओमफ्राय अस्ट्रेलियायाव जौ दिहुननायनि बेलायावबो गोगोम सिगाङाव दङ। अस्ट्रेलियायाव जौ प्रडाक्सनखौ गोगोम खालामो आरोना। ओमफ्राय बेनिनो अस्ट्रेलियानि मानसिफ्रा बांसिन बियारखौ लोंनो मोजां मोनो। ओमफ्राय अस्ट्रेलिया बेजों लोगोसे बेदर एक्सपर्ट खालामनायावबो अनेक फेमास। अस्ट्रेलिया इउरपआव सबसे बांसिन उट बेदरखौ बियो एक्सपर्ट खालामो। आरो अस्ट्रेलिया बोरमा बेदरखौबो साउथ आमेरिकायाव एक्सपर्ट खालामो बेजों लोगोसे। ओमफ्राय आरो अस्ट्रेलियानि मानसिफोरा गेम बायदिसिना स्पर्ट्स गेलेनायाव बिसोर गोगोम इन्ट्रेस्ट दङ। बिनिनो अस्ट्रेलियानि पपुलेसननि 70% मानसिफोरानो मोनसे नङा मोनसे गेमजों बिसोरो सोमोन्दो दं आरोना। ओमफ्राय बेनि थाखायनो दुनियायाव बयनिख्रुइबो बांसिन जुवाखौबो अस्ट्रेलियायावनो गेलेजानाय जायो। अस्ट्रेलियायाव गुलाब रंनि मोनसे दैमा दङ, ओमफ्राय जायनि नामा लेक हिलार। आरो बे दैमानि रङा मानो गुलाब बा पिंक बेखौ दिनैसिम रावबो मोनदांनो हायाखै, रावबो दिरुननो हायाखै आरोना। बेखौ साइन्टिस्टफ्राबो खिन्थानो हायाखै कि बे दैनि रङा मानो गुलाब। नाथाय जेखि जाया मानो गभर्नमेन्टआ बेनि थाखायनो बे गुलाब दैनि थाखायनो गोगोम फैसा खामायगासिनो। मानि थाखाय? मानोना बे जायगाखौ नायनो थाखाय अनेक हादोरनिफ्रायनो अनेक मानसिफ्रा टुरिस्ट बेरायनो थाङो, जायजों बिसोरनि गभर्नमेन्टआ बहुद इनकाम खालामनो हायो। अस्ट्रेलियायाव मोनसे आइलेण्ड दं। बे आइलेण्डनि नामा जादों क्रिसमास आइलेण्ड। बे आइलेण्डआव मानसि थाया। बे आइलेण्डआव थायो होनदों खांख्राइल' थायो। बे आइलेण्डआव गोगोम खांख्राइ मोनो। आरो बे खांख्राइनि थाखायनो मोनसे सिजनाव बे अस्ट्रेलियान गभर्नमेन्टआ बे खांख्राइफोरा मोनसे सिजनाव बे क्रिसमास आइलेण्डआव थांनो थाखाय मोनसे बे गावसिनि अस्ट्रेलियानि मोनसे लामाखौ क्रस खालामनानै थाङो आरो बे खांख्राइफोरा। ओमफ्राय बे लामा क्रस खालामनाय टाइमाव बे अस्ट्रेलियान गभर्नमेन्टआ बिसोरनो ट्राफिकखौ बन्द' खालामना होयो। मानि थाखाय जेरै ट्राफिकफोर फैयोबा जेरै ट्राफिकआव जेरै बन्द' खालामना होयोना गारिफोरखौ, जेरै थिग बेबायदिनो बे
खांख्राइफोरनि थाखायनो मा बे ट्राफिकखौ कन्ट्रल खालामना होयो, माने गभर्नमेन्टआ बिसोरनि थाखाय ट्राफिक लाखिना होयो आरोना, जाहाथे बे खांख्राइफोरा बे लामाखौ मोजाङै बारनो हादों बेनि थाखायनो। बेनि उनावसो ट्राफिकखौ खुलिना होयो। आरो अस्ट्रेलियानि ब्रिसबेन होननाय मोनसे सिटि दङ, बेवहाय बोसोरफ्रोमबो मा खांखमानि वर्ल्ड चेम्पियनशिप अफ ककरचेस जायो। माने बेयाव खांखमानि मा रेसिं माने बादायलायनाय जायो आरोना, माने बेवहाय अनेक रोखोमनि खांखमाया बादायलायगोन आरोना। ओमफ्राय बेवहाय मा सोरबा मानसिया गोसोबायदि अबे खांखमायाव बिसोर फैसा बिट खालामनो गोसो, माने फैसा डाउन होनो गोसो, बे माने गावनि फसायनाय बायदि खांखमायाव जुदि बेयाव फैसा लागायनो हायो आरोना। ओमफ्राय जुदि बे खांखमाया देरहायोबा बेजों बुहुत फैसा खामायनो हायो बे मानसिया, जाय खांखमाया देरहादों बे खांखमानाव जाय फैसा गारदों बे मानसिया। ओमफ्राय आरो बेजों लोगोसे जों अस्ट्रेलियानि माखासे नायनो गोनां टुरिस्ट प्लेसखौ जों दिनै मिथिनो लादों। बेनिनो मा अस्ट्रेलियायाव बयनिफ्रायबो फेमासआ मा बे सिडनी होननाय मा अस्ट्रेलियानि बयनिफ्रायबो देरसिन सिटि आरोना, आरो बेनो फेमाससिन सिटि। आरो बेनिनो सिडनीयाव नायजाथाव मा दङ बेयाव, जेरै सिडनी अपेरा हाउस दङ, हान्टारबेरी वाइनयार्ड दङ, हार्बार हाइलाइट क्रुसेस दङ, डार्लिं हार्बर दङ, आरो अनेक दंबावो। आरो बेनि अनगायैबो मा दंनो अस्ट्रेलियायाव केंगारु आइलेण्ड दंनो। बे केंगारु आइलेण्डआव अनेक रोखोमनि जुनारखौ मोनो आरोना, नाथाय बेयाव केंगारुखौ बांसिन मोननो हायो। आरो बे केंगारुआनो मा अस्ट्रेलियानि नेसनेल एनिमेल बियो। ओमफ्राय बेनि अनगायैबो ग्रेट बेरियार रिफ दङ, अनेक समायना टुरिस्ट प्लेस आरोना बेबो मोनसे। आरो बेनि अनगायैबो टास्मानिया दङ, काकारु आइलेण्ड दं, बे काकारु आइलेण्डआबो अस्ट्रेलियानि वर्ल्ड हेरिटेज साइट बियो। आरो बेनि अनगायैबो फ्रेजार आइलेण्ड दङ। आरो बेनि अनगायैबो मा अस्ट्रेलिया मोनसे डेभेलप हादोर नालाय, बेनि अनगायैबो बेयाव नायजाथाव अनेकफोर जायगाफोर दंबावो आरोना। आसा खालामो नोंथांमोना दिनैनि मोनसे भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा आंनि भिडिअखौ लाइक खालामगोन, शेयार खालामगोन, साबस्क्राइब खालामगोन। गोजोन्थों। थेंक इउ।